हेल' लोगोफोर, दिनै बुद्ध पुर्निमा आरो बे बुद्ध पुर्निमानि साफ्रोमसिमबो गिबिसिन गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो बेनि सायावनो दिनै फंनैसो बाथ्राफोर नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो नागिरदों। दा बेयावहाय बुद्ध पुर्निमा बेखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो, नाथाय जोंनि मानसिफ्रा मानो फालियो एबा गुबैयै मा दं बेखौ गोबाङानो मिथिया आरो जायफोर नोंथांमोना मिथिखायो नोंथांमोना भिडिअखौ नायाबाबो जागोन। दा फैदो फारि फारि नोंथांमोननि लोगोआव खिन्थालांदिनि लानि। बाहाय दङ बुद्ध पुर्निमा। दा बेखौ बोसोरफ्रोमबो गावदां अखाफोरनि समाव फालिनाय जायो, जाय गावदां अखाफोरा बैसाग दाननि जायो। दा बेयाव नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामनो नागिरदों। दा जेठ मास फैबाय जोंनि हिसाबाव, बांलानि साननाय हिसाबै मास साननायाव, आरो बेयाव बैसाग दाननि अखाफोरखौ मारै लानाय जाखो, दा बेयाव जोङो गोबां गोनो गोथो जायो। दा बेहाय जाहैबाय बैसाग दाननि समाव जाय अखाफोरा गोरलै महर मोनगोन आरो बेयो देरनानै पुर्निमा एबा गावदां महर मोनो। दा बै गावदाङानो बै मासनि जायो। बाहाय बेखायनो बैसाग मासाव जुदि गावदां अखाफोरा जोनोम जाजेननायमोनबा, अखाफोर गोरलै जाजेनदोंमोनबा, बियो बैसाग बारनानैसो जेनेबा जेठ मासावसो जुदि गावदां महर मोनफैदोंबा बेबो बैसाग दाननिनो जागोन। दा बेबादिनो मागि पुर्निमा मोनसे एग्जाम्पल। माग मासाव जुदि गोरलै अखाफोर जादोंबा बियो देरनानै मागनि उनावहाय उननि मासाव जुदि गावदां अखाफोर जाहैयोबा बेबो मागनिनो जायो। दा बेबादि लानाय जायो। दा बेखायनो गोबाङानो आन्दायनो हागौ। दा बे बारावहाय मानो होनबा नैबेयो जोंनि समावहाय बांलानि साननाय हिसाबै बाहाय जोंनाव बैसाग बारनानै दा जेठ दान सफैबाय। दानिया फैदो, दा बे समाव बौद्ध धोरोमनि गायसनगिरि गौतम बुद्धआ बिथाङा जोनोम मोनदोंमोन, जायनि मुङा सिद्धार्थ गौतम होननानै जों मिथिदोंमोन। उन्दैयावनो नोंथांमोनाबो मिथिखादों। दा बेनिफ्राय बिथाङा नेपाल हादरनि खोला बाहागोआव थानाय तेराइ हायेननि लुम्बिनी मुंनि जायगायाव जोनोम मोनदोंमोन 623 जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 623 बोसोर सिगां, अर्थात बिसि। उनावहाय बे थावनिखौ 249 बिसिआव मौर्य फोलेरनि राजा अश'कआ मोनसे हलि प्लेस एबा गोथार थावनि हिसाबै फोसावनानै होदोंमोन, मानो होनबा बिथाङा बुद्ध धर्मखौ गावबो लादोंमोन। बेनिफ्रायनो दासिमबो बे थावनिखौ गोथारै सिबियो आरो आथिखालाव बे थावनिखौ इउनेस्क'आ गोथार थावनि हिसाबै गनायथि होबाय आरो गाव आखायाव लाबाय। इउनेस्क' जायखौ होनदों इउनाइटेड नेशंस एडुकेशनेल, साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेसन, बे हिसाबै। बेनिफ्राय दङ आथिखालाव बे सानखौ जोंनि नेपाल हादरावल' फालियालासे नेपाल, भारत, श्रीलंका, म्यानमार, कम्ब'डिया, जाभा, इन्ड'नेसिया, तिब्बेत, मंग'लिया बायदि हादरफोराव बेखौ फालिनाय जासै। अदेबानि बे बुद्ध धोरोमखौ बेफोर हादरफोराव फालियो एबा सिबियारि बिथांमोना बेयाव दङ। दा भारतआवबो बे सानाव सिबियारिफोरा फालियो आरो बे सानाव भारतआव महाब'धि टेम्पोलाव बयनिख्रुइबो बांसिन एबा गिदिरसिनै बे फोरबोखौ फालिनाय जायो, जाय बे टेम्पोला बिहाराव दङ। दा बे बिहारनि बुद्ध गया मुंनि मोनसे ओनसोलाव दङ बेयो। दा बेयावहाय गिदिरथार सेलिब्रेट खालामनाय जायोमोन, नाथाय देग्लाय लकडाउननि थाखाय बेखौ खालामनाय जानाय नङा। दा बेखौ निउसावबो होदों। दा बेनोमोन नोंथांमोनजों लोगोसे बुंनांगौ बाथ्राया एबा खिन्थानांगौ बाथ्राया एसेनोसै। गोजोन्थों।